बिटिआर लेन्ड एडभाइजरी बोर्डनिसिम गोख्रों अजद मानसि नायनासो हानि एलटमेन्ट होदों। सोलायनाय सरकार लाबोनानै जाखुमानायखौ जों पुरा फोजोबनायनि खोथा बुंनानै दिनै जुदि आंखौ जोंनि बर' फिसाफोरनिफ्राय जानो लुबैदोंबा बर' फिसाफोरनिफ्राय थाखा फैसा लुबैदोंबा थाखानाय हाखौनो जुदि लानानै थाखा बेबायदिथ' दुखुनांथाव जानो। जोंनि जेबो गोरोन्थि गैया, नांगौ बायदि फोरमान बिलाइखौ हरखादोंमोन। जोंनि जेबो गोरोन्थि गैया, जों नांगौ खोना डकुमेन्ट्सखौ जों हरखादोंमोन, लिस्ट बायदि हरदोंमोन, जों होनोबो नागिरदोंमोन। नाथाय मेम्बारफोरा बेखौ बासिख' दोनदों। मेम्बारफोरानो नोंथांमोननि मेम्बारफोरानो मा खालामदों बेखौ बासिख' होदों। आर'ज बिलाइ होसेयावबो लेन्ड एडभाइजरी बोर्ड सोद्रोमाया दानना होदों। थाबैनो थौजि हाफोरा मियादि फाट्टा जानांगौनि दाबि रायजोफोरनि। खैराबारि सार्कल मावख'आव थौजि हायाव न' बां लुना आबाद मावना थानाय थागिबि बिथांमोना गावसोरनि हानि एलटमेन्ट सायाव नांगौबायदि फोरमान बिलाइ बिनायाव होसेयावबो फारिलाइनिफ्राय मेम्बारफोरा बासिख' दोननायनि गोख्रों अजद दिखांदों रिंखां बसुमतारिया। गिबियावनो दिनै नोंथांमोननि मिडियाखौ जों साबायखर बावदों। जों दिनै बिटिआर हालामनि थागिबि बायदि दिनै जोंनि बे खैराबारि रिभिनिउ सार्कलनि बे खाथिनिफ्राय जों मोनसे खोथाखौ जोंनि चिफ डिपुटि चिफ आरो बिथां रिभिनिउनि EM बिथांखौ मोननैसो सोंथि सोंनायजों लोगोसे रायजो राजाजों मोननैसो खोथा जनायनो नागिरदों। जोंहा BTC हालामनि सिङाव जेसेबां रिभिनिउ सार्कलफोर दं बिथांमोनजों लोगोसे जोंनि बे भेरगाव साब डिभिजननि सिङाव जेसेबां रिभिनिउ सार्कलफोर दं बे रिभिनिउ सार्कलफोरखौ लानानै जोंहा लेन्ड एडभाइजरी बोर्ड मोनसे BTCनिफ्राय दाजाना होनाय दं। आरो बिथांमोना जोंखौ साननैसो आगोलाव दिनैनिफ्राय हमनानै ला 6 माससो आगोलाव बिथांमोना मोनसे फोसावदोंमोन जायफोरानोखि बे भेरगाव साब डिभिजननि सिङाव थानाय सार्कलफोरनि सुबुंनि हाया तौजि जाना दङब्ला बेखौ बिथांमोननि लेन्ड एडभाइजरी बोर्डनि गेजेरजों माने एलटमेन्ट होनायनि खोथाखौ बुंदों। बेबायदिनो बिथांमोना जाबायदि गाइडलाइन होदों बेबायदिनो जों जेसेबां डकुमेन्ट्स नांगौ बेफोरखौ जमा होनायजों लोगोसे जोङो बे आर'जलाइखौबो होखादोंमोन। बेबायदिनो बिथांमोना जोंनि बे भेरगाव साब डिभिजन सिङावनो बे कालाइगाव सार्कलाव बिथांमोना जबाय। जनायनि उनावहा बिथांमोना बे लिस्टखौ फथायहरदों होनना बुंदों। बेखौ जों दिनैसिम मोनथिनो नाजादोंमोन जे सोर सोरनि पास जाखो सोर सोरना थालांखो। दिनैसिम नाथाय बिथांमोना जोंनो बे माबाखौ होआखैमोन, लिस्टखौ बुंफोराखै जे क'क्राझाराव फैनायनि उनावसो नोंथांमोनखौ मोनसिगोन। जों दिनै साननैसो आगोलनिफ्राय मथा-मथि 1 माससो आगोलनिफ्राय जों एसे खोनानो मोन्दों जे क'क्राझाराव बे माबाया फाइला पास जाबाय। दा बेबायदिहै जों सार्कलाव फैनानै मोनथिनो नाजाबाय जे जोंहा लेन्ड एडभाइजरी बोर्डआ जाखोना पास खालामना हरदों बेबायदिहै जाय लिस्ट बे लिस्टखौ जों नुगोन नामा आरो सोर सोरा थालांखो सोर सोर पास जाखो जों एसे मोनथिनो लुबैदोंमोन। बेबायदि सार्कल अफिसारा बुंबाय जे जोंनियावथ' लिस्टआ गैथ'वा, नोंथांमोना क'क्राझाराव थांनानै नायनांगोन। होमबाना बिथांखौ बुंदोंमोन जे जों बोरै गरिब गुन्द्रिया क'क्राझाराव थांनानै नायहैनांगोन। गतिके जों आरो बोरै थालांनायनि रिजनखौ जों मोनथिनांगोन जे मानि कारनाव थालांगोन, नेक्स्ट बाराव जाहाथे जों प्रिपारेसन जानो हायो। होमबाना बिथाङा बुंबाय सार्कल अफिसारा जे बेयाव जोंनि जेबो गोरोन्थि गैया, जों नांगौ खोना डकुमेन्ट्सखौ जों हरखादोंमोन, लिस्ट बायदि हरदोंमोन, जों होनोबो नागिरदोंमोन। खिन्थु नोंथांमोननि मेम्बारफ्रानो मा खालामदों बेखौ बासिख' होदों। दा सोंनांगौआ नैबेसो जों दिनै अत' बजा स्ट्रागल खालामना 34 इयार्स स्ट्रागल खालामनायनि उनावहाय बिटिआर सृष्टि जाबाय। बिटिआरनि गेजेरजों दिनै UPPL सोरखारनि फैदों। बिथां प्रमद बर'आनो जा, गबिन्दआनो जा, फेरेंगाया बिथांमोना स्ट्रागल खालामना फैनाय। जोंनि खैराबारि ओनसोलावबो दिनै बे माबायावनो 451 दिन मुंख्लं जादों, न' साव जादों, गोबां मानसि बुख्रुब जादों। दिनै बिनि उनावहा जों सोलायनायनि जोंहा बे मोन्दों, बिनि गेजेरजों जोंहा मेम्बारफोरा जानो मोन्दों। आरो बे मेम्बारफोरजों जुदि दिनै जों गादबना दोनजानांगौ जायोबा जों जुदि लिस्टखौनो मोनाबा मानि थाखाय जोंनो लिस्टखौ देखायाखै? अन्तत' सोर थालांदो बे लिस्टखौथ' जों नुनांगौ, सोर पास जादों बे लिस्टखौ जों नुनांगौ। खिन्थु बे नुयैनि थाखाय जों एसे दुखु मोन्दों। जिहेतु जोंनि बिटिआर सोरखारानो बेखौ बानायदों। बेबायदि बिथांमोना मानि कारनाव लिस्टखौ एरसिनानै दोनदों, थालांनायनि जाहोनखौ जोंखौ मानो बुङाखै बेखौ जों फोरमायना होनांगौ। बेखौनो खावलायबाय। जायखिनिया थालांदों होननानै बुंबाय बेखौ सार्कल अफिसनिफ्राय बुंदों, ओमफ्राय सोरो बेखौ सायख'नानै बेखौनोथ' सार्कल अफिसारा स्पस्ट भाबै बुंदों जे बेखौ मेम्बारफ्रा गावसोरनि बायदिहै बेयाव माने बासिदों। सोरखौबा गालांदों, सोरखौबा लादों, बिथांमोननि जोंहा जेबो गैया, जोंथ' होजोबदोंमोन। दा खोथाया बेनो जे जों इमान बोसोरनि उनावहा बर' फिसा जानानै दिन बर'फोरानो जुदि बर'जों गादब जायोबा बेयावसो दुखु मोन्दों। जोंनो बिटिआरानो सोरजिनाय बिथां मेम्बारखौ बिटिआरानो बनायना होनाय, जोंनि बर'फोरानो मेम्बार, जोंनिनो EM दङ। बिथांमोना जोंखौ बोरै गालांखो? आरो गालांनाया गोदो खोथा नङा, थालांनायनि जाहोन थानो हागौ। जों जाहोनखौ दिनै मानो मोनथियाखै? बेयावसो जों दुखु मोन्दों माने। आरो ओंखायनो जों बुंदों दिनै नोंथांमोननि गेजेरजों जाहाथे बेखौ बिथांमोना स्पस्ट खालामनांगौ, मानि थाखाय जोंहा थालांदों आरो मानि थाखाय दिनै जों बे माबाखौ मोनाखै, लिस्टखौ मोननो हायाखै। दा
दा जिथुनाखि मोनसे खोथायाव जोंहा स्पष्ट बुंबाय थादों बिथांमोना सोलायनाय नांगौ दा सोलायनाय बायदियै जों सोलायजानायखौ लुबैजादोंमोन बे खामानियावनो बिथांमोनखौ जों दिनै बिथांमोनानो जुदि आखौ जों बर'आनो बर'जों गादब जायोबा दिनै नोंथांमोना मोनथिगौ गुबुन स्टेटआव अनलाइन जाहैबाय गोरिब गुन्द्राया जाहाथे खस्थ' खालामनो गोनां जायो अफिस कासार थांनो गोनां जाया नुयो जों दिनै बेयाव फैनानैबो जों नुनो मोनाखै बे जोंहा दुखुनांथाव आरो बिनि रिपर्टखौ बिथांमोना मानि गाना एरसोना दोनदों मानि थाखाय हराखै बेखौ जोङो स्पष्ट खालामनांगौ आरो बेखौ बिथांमोना जाय फेरेंगा जुदि रिभिनिउनि बेबायदि बिथाङा स्पष्ट खालामना होनांगौ दा जों खोनानाय बायदिबा सोरबा एसे बायदिसिना लुबैनायनि खारनाव बेखौ एरसोदों दा बेबायदि जादोंब्ला खोब दुखुनांथाव दिनै सोलायनाय सरकार लाबोनानै जाखुमानायखौ जों फुरा फोजोबनायनि खोथा बुंनानै दिनै जुदि आखौ जोंनि बर' फिसाफोरनिफ्राय जानो लुबैदोंबा बर' फिसाफोरनिफ्राय थाखा फैसा लुबैदोंबा थाखानाय हाखौनो जुदि लानानै थाखा बेबायदिथ' दुखुनांथाव जागोन ओंखायनो स्पष्ट खालामनांगौ मानि थाखाय थालांनायफोराबो मोनथिनांगौ थारमाने जायफोरा फैसा होदों बिसोरल'सो खामानि मावनो हादों नामा दा खोनानाय बायदिथ' आं जों स्पष्ट मिथियाखै लिस्टआ एरसोनाय बायदिसो बेनो जादों माने क'क्राझाराव थांनो गोनां जादों बिथांमोननो सोरबा होयोबासो नुयो आंनो नुवाखै लिस्टखौ आंनो नुवाखै दिनैसो बोरैबा बुंनायाव थालांनाय बिसोर हर लिस्टखौ जों बांद्राय मिडिया लिंगोन होननायावसो बिथांमोना लिस्टखौ होदों थेवब्लाबो एप्रुभ लिस्टखौ जों देखायाखै बेखिनि हरदोंमोन होननानै STC आ बुंदों दा खोथाया बिसोर जों एसेबां स्ट्रागल खालामना फैना आर्मिजों बुजाबाय खाव जाबाय मुंख्लं जाबाय जोंहाबो न'खरा मुंख्लं जाबाय जों 15 दिन बाहेरायाव थांनांदों बिनि उनावबो जुदि दिनैनि दिनावबो जुदि जोङो जोंनि मोन्थाइखौनो मोनाबा नुनायनि मोन्थाइखौनो मोनाबा अन्यथ' गैया बिटिआराव मा जादों मा इमप्लिमेन्ट जादों बेखौ बुंनो थाङाखै जोंहा जा थाखानाय मोन्थाइ बे लिस्टखौथ' जों नुनांगौ मा थालांदों बे जाहोनखौ मोनथिनांगौ मोनथिबोबादोंमोन जों बिटिआराव जाखोनादों बिनि अनगायै जायफोरना स्टेटआव दङ बिथांमोना थाबोदों बिथांमोनासो दा बेफोर राइट्सखौ मोनबाय हादों जोंनि बिटिआराव थांना जों जुदि नुनायनि गोहोखौनो खोमायबाय बिथांमोना सोंनानै लिस्ट नुदोंना नोंथांमोना सोरबाफोर होमबा थालांगोन माबायदि सोरसो थालांनाय खारनखौ मोनथिनांगोन ना आरो जितु जोंनिनो मानसि गिदिर इमाबो जोंनि सिबाबो जोंनि डिपुटि सिबाबो जोंनि होमबा बिथांमोना स्पष्ट खालामना होआखै मानो जे नोंथांमोना थालांदो आमुकनि गानाव थालांदो बा हानि माबा मोनसे डकुमेन्टसनो थालांदो बेखौथ' स्पष्ट बुंनांगौ ना दा एरसिना दोननाय माने स्पष्ट खोथाया बेनो ओंखारदों जे निस्सय माबा मोनसे बेयाव सिङाव सोलिदों आरो बिदि जायोबा जों खुगासिगोन दा बेखौ जों माब्लाबो लुबैजाया जों स्ट्रागल खालामनाय बिथांमोननि गामिया दिनै साब्रैसो मुंख्लं जानांदों बेसेबां बुजादों बिनि उनावहाय दिनै सोलायनाय फैदों होननानै बुंदों जों बिटिआरखौ बेबायदिनो मोनदों दिनै बिथांमोननि गेजेरजोंनो दिनै जा बर्डखौ दानो मोनबाय बर्डआनो जुदि जोंखौबो गादबबावोबा नोंथांमोनखौबो गादबबावोबा नोंथांमोननि मोन्थाइखौनो होआबा थालांनाय खारनखौबो जनायाबा बे दुखुनांथाव जादों आरो बेखौ जों सोंखारिगोन बेखौ जों बिथांमोनखौ मेम्बारखौ नङा जों चिफ आरो डिपुटि चिफ आरो जितु रिभिनिउ सार्कोलनि बिथांमोना गोबां गोदो खोथा बुङो बिथांमोना स्पष्ट खालामनानै होनांगौ थ' जों नागिरबाय थादों जे जोंनो रिजनखौ बुंनांगौ खारनखौ बुंनांगौ जे मा थालांखो जोंनि बर' फिसा गोजा रोंगौथि गैया बिथां मोनथिनांगौ जे मा थालांबाय नेक्स्ट फिन जफिननानै जाहाथे बेखौ कारेक्सन खालामो थाबैनो जाहाथे बिथांमोननो मोननांगौ मोन्थाइखौ जाहाथे होयो बयखौबो जावखौबो थाला जोंनि अनलि नैबे रिभिनिउ सार्कोलाव नङा जिखुनु रिभिनिउ सार्कोल दङ जोंनि लेन्ड एडभाइस बर्डनि जिखुनु आन्दाराव जेसेबां जायखौनो थालांबाय बिनि बेब'स्थाखौ बिथांमोना मोजाङै जाया जा मानि कारनाव थालांदों बेखौ बुजायजोबनानै डकुमेन्टखौ क्लियार खालामनानै जा बेखौ एलटमेन्ट होनायनि बेब'स्था जाहाथे खालामनांगौ बेखौ जों बिथांमोनखौ खावलायहरो नोंथांमोननि गेजेरजों